हिमालय जों वर्ल्ड इंडिजिनास डे जे ओ सालनो पालाय मानमानि बागै बेलायखायनो खापांखा स्रांगो तामनि हिमालय जों जे इंडिजिनास ओ बर'र कमायाखो हेने कायसा परिचय मानमानि बागै बेलायखाय तंथगो जों ओ सालनो पालाय माया हंगांगाय जों संखा कमिटे जों कमायफानो थानानै दंगो फियाबा ओ सालनो जों पालाय मामानि बागै जों कमायाखो हेने नाय दिनै सारा बिच्छो जों खुनुगैरिखा दिनै कानमुं दिनै जे तांमुं लुपमुंनो तुइनाय जों दिनै तंथगै दिनै ट्रेडिशनल ड्रेस नाव गानैनाय जों रेलि खायै खुनुगैरिखा जों जे कमायाखो ओ त्रिपुरा राज्यनि इंडिजिनास रब कमायाखो हेने जों खुनुगै मानखा फियाबा ओ त्रिपुरानि जे इंडिजिनास ओ बुसा तंनाय रब ओ बरक तंनाय रब नखाय सारा बिच्छो सारा वालनि सिलायपानो किचा जुदा बायनो बाखिनि गोनां तांगाय बायनो बाखिनि गोनां हिमालय जों बरक ओ बरक जे उच्चारण मानि ओ बरक जे वर्ड छापाय मानि बेलायखाय कतर वानसुक जांनाय कक तंगारो बाहाय के बरक उंखा बरक गुरु तेबो तंगारो वानजि बसंगताम हिम मानुष इंग्लिश पे मेन माने अबो बाय तफात है अनेक डिफरेंस बरक तांगे बरक हिंजाका बरक बुसा ओ जे बुसा जे बरक जे बुसा ओ बुसाक जे तांगे बनो बरक हिंजाका ओ बुसाकनो बनो वानसुगै बाबिवैनो बिनि बायनि बाखिनि न नासिगैनो तिनि बरक हिंजागो जे चिनि सारा शरीर अंग जे नासिगै नायदे बा वानसुगै नायदे ए जे बुसा बबाय उच्चारणंगो जे बुखा बबाय उच्चारणंगो जे बुखनाय बिखुमु बखरक बुकुर बेक्रें बिस्मा बुखसै बुमाखां तैताम तम बेबागनो बबाय उच्चारणंगो बह ओ बबाय उच्चारणं मानि बागैना बेसिरबा आबोनो बागैना बरक बेलायखाय बायनो बाखिनो गोनां ओ हायं ने बिसिङो इंडिजिनास नि बिसिङो ओ जे त्रिपुरा राज्यनि इंडिजिनास नि बुसारक बेलायखाय बायनो बाखिनि गोनां जों इंडिजिनास जों कमाया होननानै नांनाय ओ त्रिपुरा राज्यनि फियाबा जों दिनै आइडेन्टिटी क्राइसिस होननाय दङ ओ आइडेन्टिटी क्राइसिस मानि बागैनो जों अमहाय गायै दिनै ट्रेडिशनल ड्रेस गानैनाय जे मोसालायै तंथगलायै फुनुगमानि तुइनो जों कमाया नेक्स्ट जेनेरेशन मुथां खालामनानै दिनै आइडेन्टिटी रक्षा खालामनानै अबश्य समाय ताङै थानानै नांनाय जों समाय ताङै थानानै नांनाय जों समाय मा ताङै दिनै जे ट्रेडिशनल जे ड्रेस दङनि जे कालचार दङनि जिन मुकुमु काया माया जे मुकुमु रगनो जों खाति कलांनानै नांनाय तासिङो आनि पूर्व वक्ता कक सालांगा जे कानमानि पिनाय जलारो অন্তত ওয়ার্ল্ড ইন্ডিজিনাস ডে পালাই মানে দিনে ফানো যে ওটা কান বরক গাম তামহিনা নাবনো দুটি ফানো কান খাঙ্কাই বা হায়ং হা কতনি ইন্ডিজিনাস ডে পালাই মানে সালো বা জলারংনি কান মুখা অবশ্যই হিনি সিনি জাতনানি বাগে आं जलारंगबो कइनाय सिने ट्रेडिशनल ड्रेस न नरक तिनि सालसा जरति कान्दी अन दिनो कान्या फानो जों बुरिनो तो कानो ना आं तिनि कानि फायो तिब्राजे आं कानि फायका रिगनाय जामुथै कानि फायका खाजनि मा फातै ताखु बुखुसं बेलाय खा तिनि साल इम्पोर्टेन्ट साल तिनि साल बेलाय खानो कतर साल ओ साल न जवान सुगुइ तंनानै नांनाय नेक्स्ट बसर फायगुकाय जों तामो कान्नानि जों तामो फुनुगनानि आबोना जों जदि वान सुगुइ खाति तरिखा जों अवश्य कानि मानाय अवश्य फुनुगै मानाय चिनि जे वारक सिरिनाय वामानि अबता कमर्थन अबोना जों खाति कलांगानि नांनाय चिनि नेक्स्ट जेनेरेशन फुनुग कलांगानि बागिनाय
जों जे रिताक माने रिकारि रो आबोनाबो जों नेक्स्ट जेनेरेशन फुलुक खालामनानै नांनाय जे बुथाय बुमुल तागै जे बुरि रक ताक माने जसाति सावो जनि सिखलेगो जसाति सावो जथान तिसाव सिखलेगो अमाहायकै जे जों रितागै जे खाय सनाम फैमानी आबो कम कगे हाइसे आगिनि चखारो आगिनि जापारो आबरांबो जों फुलुबै कलांनानै नांनाय फिर न तंगो ताबुक चामरी अम्पा कानाने नांलिया चामरी अम्पा कानाने नांया फानो आबुनि कासा केरांका थमानो जों नेक्स्ट जेनेरेशन चिनि बुसा बुतुइ सुख थाइ बरारा चिरंनो जों फोरां कलांनानै नांनाय ओ हायं हा गतर तिनि जों आरो सिमि पालाया अब जे शुरू खाय माने जे वन सुख जाक माने अब हंकांकाय 1954 स्विट्जरलैंड नि जेनेभाव अब पहिला वन सुख जाका वर्ल्ड इंडिजिनस बरग्रंनि बागैनाय तासिंगानि पूर्व वक्ता सालांका जे 1993 वो सिक्रिटी मानखा 1994 हंकांकाय ओ हायं हा गतरवो जों कमायाखै चिनि अधिकार न आदाय खायनानि बागै जों अ सालनो 9 अगस्त पालायनानि बागै जों सुजुग मानखा आबुनि बागै जों 9 अगस्त अ ब्लैक इम्पोर्टेंट बार नुमासावो अ 9 अगस्त नि बागै ब्लैक इम्पोर्टेंट जों मा पालालायनाय हहम ददमनि बिसिंतैखायै जों अ 9 अगस्त जे हायं हा गतरनि अ बरक बुसारकनि जे साल पालायमानि जों पालालायनाय तंथगलायदि मोसालायदि अ चिनि अरवो लास्ट हंगांकाय चिनि मोसामुं जे चिनि ट्रेडिशनल जे मोसामुं बो जों नुकनाय आर चिनि जों दिनै सुदो अब प्रोग्राम खायावै अरवो चिनि सामुं ट्रेडिशनल सामुं रावो किचा तनिखाय साखामुन माने सुदो साजांनाय बाया फालजाकनाय रक मेला हायता ट्रेडिशनल नि सामुं रक अमाहाय आव बेलायके चिनि जे संकरं चिंता करं लुप करं अबरक जाहाते कमाया अंगनानि जों ठीक न बुनिनो सलैनाय चाइनिज सामुं रक कत सामुं रक चालायो हायपानो चिनि सामुं न तापकदि चिनि सामुं जातां चाखै गोथों मसदें गुदक अमहाय जाखिरक आम बेलायखे पेंमारक हांमारक बेलायखे चिनो अब चामाबो बेलायखे चाकथक बेलायखे चिनि चामानि समानि गोबां हायसे जों बुरिरक चिनि बुसा बुतुइनो जों फोरोंमा कलांनाय अ समानि जरातैले जों फोरोंमा कलांनाय चिनि जे कानमुं जों बुरिरक बुसुन जरातै जों फोरोंमा कलांनाय आर चलारक बुसुन जरातै फोरों कलांमान चलाबो मा फोरोंनाय थि नताबो आलबाया आल चुवाइलाया ना थि नताबो पावर टेलार ट्रैक्टर मेशिन दंगो हायफार बाहायके आलबाय आबो जों मा फोरोंनाय मुसुक मांनाय लांगन जुवाल खेपायै आलबायो मय सावो एखाबा जों हुक खलाय पुरु जों बाहायखाय खाय कखि दंगो मासिं चाकारा आसिन बाय कार्तिक आगन हुक हकना नांनाय आगन हुक हगिया वारेंसा खामिया चैतर हुक संना नांनाय बैसाख माइकाया माइ बाहान खाया बैसाख माइकायना नांनाय चिनि जे कग्रं रसामुं कक तां कग्ल बेलायखा दं आबो साबो सायबाया कक उल्टा फानसे कक रेके फानसे सालाय बुजिलाय मानि दङ ना कक रेके र कक खिदारि रगो आगि तो चिठी रग रिलाया आगि तो निने मोबाइल फोन बकरै इंगाबा रसामुं बायसे हामजागलाय मानलायो हाया देबा आनि गारि ले चुकसरो सर नबार मोनां सर आनि गारि गो फायदि हिनिनाय रेसाक मारो कम अब बलायखे इम्पोर्टेंट हाइसे जे आइचुक रगो सखा लुकमा बायसे अब सारान जाता मा बायसे जे अब आनो कक खिलिनाय रेसा फरो हिनिनाय उत्तर रि मानलायो गो जागा सगैगासिन ताबो आबुनि बागै जों कमाया नेक्स्ट जेनेरेशन मोथां कलांनानै दिनै आइडेन्टिटी न रक्षा खायनानै दिनै जे कालचार न रक्षा खालाय कलांनानै बागै जतन वानसुगै थांदे हिनाय आनि कक इसेसा सामावरन मथाका हामबाय जतन खुलुमबाय।